माबोरै मोनदों? मोजां मोनदोंना मोनाखै? नै सिरि गावस्रा मोनदोंना मोनाखै? मोनदों ने? दे आरो मोसाबावखागोन दा? माथो नै जोंना बोलो दङ सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा मा सिरि जाजोबखो? सिख्लाफोर दे एसे मोसानांगोन ना जोंहाबो ना? मोजां मोनदोंना मोनाखै? नै सिरि गावस्रा मोनदोंना मोनाखै? मोनदों ने? दे आरो मोसाबावखागोन दा? माथो नै जोंना बोलो दङ सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा मा सिरि जाजोबखो? सिख्लाफोर दे एसे मोसानांगोन ना जोंहाबो ना?
सेंग्राफोर बरिया दे आंबो जोबोद मोजां मोनदों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों